बे समाव दुलाराय बर' फरायसाफोरा दखरानिफ्राय लानानै जिल्लासिम खौरां मेलनि गेजेरजों रोखा रोखा एबा हसिखावनानै बनस'नि सायाव खौरां मेलनि गेजेरजों दिल्लीनि सोमावसारनायाव पारमिसन मोननाय लेटारखौ हायोब्ला दिन्थि होनानै खौरां मेलनि गेजेरजों फोरमायो आरो बनसुआबो बेखौ लानानैनो गोबां बेनि फिनजाथाय होयो आरो बेफोरखौ लानानै दिनै बनसुनि खौरांगिरि मेल जायो। बनसुनि गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड सोमावसारहैनाया बेसेबां जाफुंसारखो? गोदान दिल्लीयाव बनसुनि सोमावसारहैनायाव राजखान्थियारि खैसार दङ नामा? दिल्लीयाव थांनानै बड'लेण्ड सोमावसारहैनायनि थांखिया मा? बेखौ लानानै खौरांगिरिनि सिगाङाव खेंफोरथि होदों बनसु आफादा। लोगोसे एबसुखौ बनसुनि मावथिफोरा थोंजोङै नङा इमोसनजों सोंखारिदों होननानै मिथिहोदों बनसुआ। नाथाय जाय समाव गोबां बर'नि रायजो राजाफोरजों लोगोसे गोबां बर'नि माहारियारि आफादफोरनि लुबैनाय बायदि बनसुनि गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड सोमावसारनो गनायथि बिलाइ मोनमारगोन ना मोनमाराखैमोन बेखौ खौरांगिरिनि सिगाङाव मिथिहोनो हायाखैसै। थारैनो गनायथि बिलाइखौ मोनमाराखैमोन नामा? गोबां बर' रायजो राजाफोरा दासिमबो नेनानै दं। जाउनाव बड'लेण्ड सोमावसारनाया बर'नि थाखाय गेलेनाय नङा। बेखौ लानानै बर'नि गोबां माहारियारि आफाद आरो रायजो राजाफोरनि गोसोआव मोनसे साननो गोनां बाथ्रा सिखांदों। दा बेवहाय जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा जे मोनसे पारमिसन लादोंमोन, जों थांनाय 25 तारिख जुलाइनिफ्रायनो जोंनि माखासे बनसुनि दैदेनगिरि बिथांमोना दिल्लीयाव थांनानै बे प्रसेसखौ बानायबाय थादों। प्लास बेवहाय बिथांमोना 8 तारिखखौ एप्रप्रिएट टाइम हिसाबै जोंनो बिथांमोना बे माबाखौ होनाय जादों आरो बेखौ लोब्बा लानानैनो जोंनि बनसुनि दैदेनगिरि बिथांमोना पुलिसखौ लानानै जोंनि बे जौस्रांखौ जन्तर मन्तराव बानायनायनि प्रसेसखौ लाबोबाय थादों आरो बेयावहाय दिनै बिथांमोना हठात 8 तारिखआवहाय जेब्ला जोंनि प्रग्रामा जाफुबाय थानाय समावहाय फैनानै दे नोंथांमोननि प्रग्रामाथ' केन्सेल जाबाय, जोंनि प्रग्राम जाफुबाय थानायाव नै बेयावहाय माने गोबां तर्क बितर्क जादों आरो लास्टआवहाय जोंनि बनसुनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै बेखौ मानिना लायाखै जे जोंनि भारतनि जे डेम'क्रेसियावहाय जे जोंहा मोनसे माने गावनि आवाज होनाय फ्रिडम अफ स्पिच जोंनि माखासे मोन्थायखौ होनो हायो होननानै पुलिसजों बहुतबार माने काउन्टार जादों। बिथांमोनखौ सोंदों जे नोंथांमोना दिनै आयेननि बेरेखा दिनै जोंखौ पारमिसन होनानै लास्ट महत्तआव स्टप खालायनायाथ' दिनै मोनसे आयेननि बेरेखा जाबाय। जिहेतु जोंनि बनसुआव दिनै गोबाङानो LLB पास आयेननि माने एक्सपार्टफोरबो दङ। बिथांमोना काउन्टार केस गेलेनायनि समयसाखौ बुंबाय। दा बेयावहाय बिथांमोना होनदों जिहेतु जोङो सासे गभर्नमेन्ट इमप्लयिसो, जों सासे माने गभर्नमेन्टनि कर्मचारिसो, जे हाइकमान्डआ जि अर्डार होयो जों बेखौ जोङो मावनांगोन। दा बे बेलायावहाय बिथांमोनखौ जों सोंफिनदों जे नोंथांमोना दे माने हाइकमान्डनि जि खोथा बेखौ जों मानिबाय, दा हाइकमान्डआ बोरै हठात बे जोंनि मोनसे डेम'क्रेटिक आन्दलनाव नोंथांमोना बोरै बिदि खालायनो हाखो जाहैबाय। दा नोंथांमोना आसामनिफ्राय अर्डार फैदों, नोंथांमोननि मानसिफ्रा दंफैयो। दा बे बेलाखौ पुलिसा जोंनो फोरमायना होनाय जादों। दा बेवहाय जोंना माखासे जोंनि साफा सानै इमोसनजों माखासे माहारियारि आफादफोरखौबो सोंखारिदों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261339 9101
536360 70020262133 91015363660